खुलुमबाय लोगोफोर, बड' जिके वालखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअ'आव नोंथांमोननो एसबिआइनिफ्राय फैनाय गोदान भेकेन्सिनि सोमोन्दै खोन्थाहरनो नागिरदों। आं बे भिडिअ'नि गेजेरजों बे नटिसखौ नोंथांमोननो फोसावहरनायजों लोगोसे बे नटिसआव थानाय गोनां इम्परटेन्ट बाथ्राफोरखौल' खोन्थाहरनाय जागोन। मानोना जुदि आं बे नटिसखौ फुल एक्सप्लेनेशनाव खालामोब्ला भिडिअ'आ जोबोद गोलावद्राय जागोन आरो नोंथांमोनाबो नायनो बानाय मोनगोन आरो टाइमाबो लस जागोन। बेनिखायनो जुदि नोंथांमोना नटिसखौ फुल डिटेल्सआव नायनो लुबैयोब्ला डिसक्रिप्शननिफ्राय डाउनल'ड खालामना नायनो हागोन। आं डिसक्रिप्शनावनो एटाच खालामना होखागोन। फैदो अब्ला गोबाव खालामाजासे गुबै आयदायाव। बे साख्रिनि नटिसआ स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय फैदों, जेराव बेनि एप्लाइआ नबेम्बरनि 17 थारिखनिफ्रायनो जागायदों आरो दिसेम्बरनि 7 थारिखआवनो जोबहैगोन। बिनि भेकेन्सिखौ नायोब्ला बर्थमान 8,283 टा पस्ट दं। बियो गासै अल अभार इन्डिया पस्ट, जेराव जोंनि नर्थ इस्ट आसामनिफ्राय पस्टआ 430 टा पस्ट दङ, जेराव जोंनि एसटिनिफ्राय 50 टा पस्ट थागोन। बेवहाय मेल फिमेल होनाय गैया दे, जायनो क्वालिफाइ जागोन बेनो जागोन। फैदो अब्ला जों बिनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायसै। एज लिमिटआव बर्थमान मिनिमाम 20 बोसोरनि खम जानो मोननाय नङा आरो मेक्सिमाम 28 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा। बेयाव एज रिलेक्सेसनबो होनाय जादों, जेराव जोंनि एससि एसटिनिफ्राय 5 इयार्सनि एज रिलेक्सेसनखौ जों मोनगोन। बिनि उनाव माखासेखौथ' जोंनो नांथ'ला। बिनि उनाव एक्स सार्भिसमेन आरो डिजाबल एक्स सार्भिसमेननि थाखायबो माखासे एज रिलेक्सेसनखौ होनाय जादों, जेराव एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय 3 इयार्सनि एज रिलेक्सेसन मोनगोन आरो डिजाबल एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय अर्लि इयार्स होनाय जादों, नाथाय बिसोरो एससि एसटिनिफ्राय जानांगोन। आरो मेक्सिमाम एजआ 50 इयार्स बारनो मोननाय नङा, 50 इयार्स जाथारनांगोन। बिनि उनाव फिसाय थैजानाय आरो डाइभर्स जानाय हिन्जावफोरनि थाखायबो बेयाव एज रिलेक्सेसन होनाय जादों, जेराव 7 इयार्स एज रिलेक्सेसन होनाय जादों, जेराव जोंनि एससि एसटिनिफ्राय मेक्सिमाम 40 इयार्स जानाय जानांगोन। जुदि बे 40 इयार्सखौ बारबाय होनबाथाय बे एज रिलेक्सेसनखौ मोननाय नङा। बेनि उनाव जाय बिथांमोना एसबिआइनिफ्राय सोलोंथाइ मोनदों बिसोरनि थाखायबो एज रिलेक्सेसन होनाय जादों, जेराव जोंनि एससि एसटिनिफ्राय 6 इयार्सखौ होनाय जादों। बेयाव क्वालिफिकेसना जास्ट ग्रेजुएसन जानांगोन, रिकगनाइज इउनिभार्सिटि नङाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, आरो जाय केन्डिडेटआ इन्टिग्रेटेड डुएल डिग्री सार्टिफिकेट दङ बिसोर इनस्योर खालामथारनांगोन जे बिसोरनि आइडिटि पासिं डेटखौ 2023 नि डिसेम्बर दाननि 31 थारिखनि सिगांनो। आरो जाय बिथांमोना ग्रेजुएसननि फाइनाल इयार एग्जामखौ होदों बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय जुदि सेलेक्टेड जामारो अब्ला बिथांमोना 2023 मायथाइनि 12 दाननि 31 थारिखनि सिगांनो ग्रेजुएसन पास जानाय प्रुफखौ होनांगोन आरोना। दानिया फैदो जों नायनोसै सेलेक्सन प्रसिडिउरखौ। सेलेक्सन प्रसिडिउराव बेयाव एग्जामा खेबनै जागोन, जेराव फार्स्टआव प्रिलिमिनारि एग्जाम जागोन आरो बिनि उनाव मेन्स एग्जाम। फार्स्ट प्रिलिमिनारि एग्जामाव गासै 100 मार्क्सनि जागोन, बियो अबजेक्टिभ टाइपनि जागोन आरो बेयाव गासै साबजेक्ट हिसाबै 3 सेक्सनाव बाहागो राननाय जादों, जेराव इंलिश लेंगुवेज आरो निउमेरिकेल एबिलिटि, रिजनिं एबिलिटि थागोन। इंलिश लेंगुवेजनिफ्राय 30 कुइसन्स आरो 30 मार्क्सनि थागोन, जेराव 20 मिनिटनि जागोन। बेनि उनाव निउमेरिकेल एबिलिटिनिफ्राय 35 कुइसन आरो 35 मार्क्स थागोन, बेबो 20 मिनिटनि जागोन। बेनि उनाव रिजनिंनिफ्रायबो 35 कुइसन आरो 35 मार्क्स थागोन, बेबो 20 मिनिटनि जागोन। बेयो टटेल डिउरेसना 1 आवारनि जागोन। बेयाव नेगेटिभ मार्किंबो थागोन, जेराव जुदि मोनब्रै कुइसना रं जायोब्ला मोनसे कारेक्ट जानाय एन्सारखौबो दाननाय जागोन। आरो जुदि बे प्रिलिमिनारि एग्जामिनेसनखौ मोजाङै मोजां पास जायोब्ला मेन्स एग्जामिनेसननि थाखाय लिंहरगोन। मेन्स एग्जामिनेसनखौ गासै मोनब्रै सेक्सनाव राननाय जादों, जेराव जेनेरेल फाइनान्स एवारनेस थागोन आरो जेनेरेल इंलिश, क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड, रिजनिं एबिलिटि आरो कम्पिउटार एप्टिट्युड। गिबियावनो जेनेरेल फाइनान्स एवारनेसनिफ्राय 50 कुइसन आरो 50 मार्क्स जागोन, जेराव 35 मिनिटनि जागोन, आरो जेनेरेल इंलिशनिफ्राय 40 कुइसन्स 40 मार्क्स जागोन, जेराव 35 मिनिटनि जागोन। क्वान्टिटेटिभ एप्टिट्युडनिफ्राय 50 कुइसन्स आरो 50 मार्क्स जागोन, जेराव 45 मिनिटनि जागोन। बेनि उनाव रिजनिं आरो कम्पिउटार एप्टिट्युडनि थाखाय 50 कुइसन आरो 60 मार्क्स जागोन, जेराव 45 मिनिटनि जागोन। टटेल गासै कुइसन्सआ 190 टा कुइसन्स थागोन, जेराव मार्क्सआ 200 मार्क्सनि जागोन आरो डिउरेसना टटेल 2 घन्टा 40 मिनिटनि जागोन। बावबो सेम नेगेटिभ मार्किं थागोन, मोनब्रै जायाबा मोनसेखौ दानाय जागोन जानायखौनो। फाइनाल सेलेक्सनाव नायोब्ला जोङो बाव होनाय दं जे इलिजिबिलिटि रोंगौथिखौ नायनानै भेरिफाइ जागोन जे जों एप्लाइ खालामनायाव बबे पस्टखौ होनाय जादों बिनि सायाव। बेनि उनाव बिनि रिजाल्टआ बेंक्सनि वेबसाइटआवनो होनाय जागोन।
बेयाव गासै 50% भेकेन्सिखौनो वेटिं लिस्टआवबो दोननाय जागोन स्टेट केटेगरि वाइसआव। माने बेखौ दोननायनि जाहोना जाहैबाय माने सोरबा एप्लाइखौ खालामो आरो साख्रियाबो जायो, नाथाय जइनिं जानाय समाव जइनिंआव थाङा। बिनि थाखायनो बेखौ फुलफिल खालामनो थाखाय बे 50% भेकेन्सिखौ स्टेट केटेगरि वाइसआव वेटिं लिस्टआव दोननाय जादों आरोना। जोबोद मोजां, बियो गाज्रि नङा। गिबियावथ' प्रिलिमिनारि एग्जामानो जाहैगोन। बियो बर्थमान जानुवारि 2024निफ्राय जागायगोन। बेनि उनावसो बे जोबखांनायनि उनाव मेन्सनि डेटखौबो हरनाय जागोन आरोना। दानिया फैदो जों नायनोसै बिनि सेलेरिखौ। बर्थमान बिनि सेलेरिया स्टार्टिंआव बेसिक फिआ 19,900निफ्राय जागायगोन। मोजाङानो, गाज्रि नङा। मानोना बाव माखासे गोबां एलाउन्सफोरबो थाबावगोन आरो माखासे ग्रेड पेफोरबो थाफागोन। एप्लिकेसन फिसआ नन रिफान्डेबल जागोन, नाथाय जोंनि एसटिनिफ्राय फिसखौनो नांखाया। एग्जाम लेंगुवेजआ बर्थमान आसामना इंलिश, हिन्दी, एसामिस, बेंगलि थागोन, खिन्थु बर' थानाय नङा आरोना। अब्ला बेखिनियानो लोगोफोर। जुदि नोंथांमोना नटिसखौ मोजाङै डिटेल्सै नायनो लुगैदोंब्ला डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामना नायबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना स्टेट बेंक अफ इन्डियायाव साख्रि मावनो थाखाय गोसो गुदुं, बे बिथांमोना एप्लाइ खालामनो सानोब्ला डिसेम्बरनि 7 थारिखनि सिगांनो एप्लाइ खालामबानो जाबाय। बेखिनियानो लोगोफोर। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो। बिदिब्ला गोदान भिडिअजों लोगोसे थाबैनो लोगो मोनफिनगोन। अब्लासिम टेक केयार, बाय बाय।